Hey guys, good morning नै दायो रेडि जागासिनो आरोना दिनैहाय फट'शुट भिडिअ शुट खालामगोन बारदै सिख्ला दख'नाफोरनि फार्स्टआवनो गोजा दख'ना गाननायावहाय रेडि जाना लाग्रोबाय जिडि बिउटि वर्ल्ड सेलनावहाय फैबाय मेकआपखौथ' आंनो खालामखायो मेकआप आर्टिस्टनि गोनांथि गैया अब्लाबो एसे हेयारनि थाखाय नांगौ जायो आरोना नै दायो जोङो भिडिअग्राफार ओमफ्राय जों गासैबो दायो थांगासिनो जोंनि लकेसन गुवाहाटियावनो आरोना खाथियावनो ल' बाजेटनि लकेसन नालाय होनदो ओमफ्राय दा बेयावहाय थांगासिनो जोङो आंखौ माबोरै नुदों लोगोफोर ओमफ्राय बारदै सिख्लानि बियो लेटेस्ट दख'ना लेटेस्ट माने बेनो गिबिसिन सोरजिनाय दख'ना जाहैबाय ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव नै लोगोफोर शुट लाना फैनाया जोंनिया बेयाव लागोन दिनै दिपर बिलाव जोंना भिडिअग्राफारा नै आगै बिरखां ओमफ्राय जोङो रेडि Kayo, deh. Sada. guys, नै जोंना फट'शुट भिडिअ शुटआ जोब्बाय दा मोजां लकेसनाव दंफैयो जोङो सोर सोर बुंनो रोङो खोन्थादो मा जायगायाव दङ दायो उप्पा नरि न' ओरैजा Hut. हा Hei. New balance kelaki bra. Danger lebih. Gahai kayak hadu be. जाबाय दे माबादो लादो एबार केमेरा दे Deh. हाफ्ल' ला नङाबा गाहाय नुगोन आंखौ गोजौनाय ला जाबाय जाबाय Lakas nang. Jadi 1, 2, 3 go. Masih balance na be macam. White House ladang.